गोसायै गोरायै स्ल'गान होनो थाखाय आङो खावलायहरदों जय बर' हारिनि जय बर' हारिनि divide Assam divide Assam Bonsu long live jay बर' हारिनि jay Bodoland बर'सा खौसे जा बर'सा खौसे जा divide Assam no Bodoland no rest we want Bodoland we want Bodoland no Bodoland no rest खुलुमबाय फिन दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा रायजो बदलायनो थाखाय सोमावसारनाया जागायफिनबाय बन्सुनि दैदेननायाव दिनै फिन जन्तर मन्तराव आलादा रायजो बदलायनो थाखाय सोमावसारनाया जागायफिनबाय नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होनानै फिन सोमावसारनायखौ धर्ना हाबाफारिखौ लायो बन्सुआ जोंनि प्रग्रामखौ आवगायलांनानै फारि लालांनानै जोंनि मान गोनां आलासि डक्टर दिननाथ बसुमतारीखौ आङो गावनि बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायहरो टिसि अट'नमास बिटिआर अट'नमास काउन्सिल दा बेयाव जों गैलिया जों आगोलावबो गैखायामोन दाबो गैया इयुनावबो गैया खारन कुनु अट'नमास काउन्सिला स्टेटनि फुल पावारखौ लाबोना होफैनो हाया आरो जेब्लालागै स्टेटनि पावार मोना पलिटिकेल राइट्स मोना अब्लालागै बे जाथिया माब्लाबा सिगांनो हाया अट'नमास काउन्सिल होनाय लोगो लोगो बिनि पावारा लिमिटेसन दङ सिमा खाखाना थाखायो बे सिमानि गेजेराव सोलिनांगौ जायो थांनाय बारनि जे हाग्रामानि बिटिसि दानि जे प्रमद बर'नि बिटिआर मोनफ्रोमबो बागावनो मोनफा मोनफा लिमिटेसन दङ मोनसे बाइन्डिंस दङ बे बाइन्डिंसनि गेजेराव सोलिनांगौ जायनि थाखाय बे सिगांनो हाया खिन्थु जों लुबैदोङो रावनिबो जों डमिनेसनाव थानो लुबैयाखै रावखौबो जोङो जोंनि मालिक जाजानो जों लुबैयाखै जोंनि मालिकआ जोंनो जागोन डाइरेक्ट सोमोन्दो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जिहेतु मोनसे डेम'क्रेटिक मोनसे डेम'क्रेटिक स्टेट आरो बे डेम'क्रेटिकआव साफ्रोमबो मानसिया डेम'क्रेटिक राइट दङ आरो बे राइटखौ मोनथायखौ लानानै जोङो आलादा मोनसे स्टेट मोननो लुबैदों आरो बे स्टेटखौ जों मोननो लुबैदों आन्डार दा प्रभिजन अफ 6 शिड्युल स्टेट जाब्लानो जाया मानसि नोंथांमोना बयबो मोनसे लेखानाय गाहामथार स्टेट जाब्लानो जाया जोंनो मोननांगौ स्टेट नाथाय आन्डार दा प्रभिजन अफ 6 शिड्युल 6 शिड्युलनि नेमनि खान्थिनि गेजेरजोंसो जोङो स्टेटखौ मोननो लुबैदों आरो अब्लासो जोंनि बे स्टेट मोननायनि जे बेसेन बेखौ जों लाखिनो हागोन नङाब्ला गाबोननो स्टेट जानाय लोगो लोगो जों गासिबो जेनेरेल जाजोबोब्ला जेनेरेल जाजोबनाय लोगो लोगो जोंनि जे लेन्ड राइट्स जोंनि पलिटिकेल राइट्स जोंनि हाबि राइट्स माखासे गासिबो रानखा सिखाय जाजोबगोन आरो बेखायनो जोङो जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि राइट पलिटिकेल राइट लेन्ड राइट बेफोरखौ जों रैखा खालामनो थाखायबो लोगोसेयैनो जोङो दाबि खालामनांगौ आन्डार दा 6 शिड्युल प्रभिजन थ' आं आरो गोलाव बुंलिया जोंहा गोबां दंबायो बुंथि बिथांमोना बुंगोन आरो नोंथांमोना बयनिसिमबो बे दिल्लीयाव फैनानै हाथा हामा बेसेबा गोजान सान हर रेलगारिजों दुखु जारला सहायनानै गावनि जाथिनि राव आरो हारिमुखौ गावनि जारिमिननि रैखानि थाखाय दुखु जारला सहायनो फैदों बे जारला सहायनाया नेचारेलि बे मोनसे बिराद हिर'इक आरो पेट्रियटिक जाथाय आङो नोंथांमोननि बे पेट्रियटिक आरो हिर'इक जि हाबा मावनाय बेखौ बारे बारे आं सेलुट होयो आं सनमानखौ फुजियो जोङो स्ल'गान होयो We want Bodoland. Bodoland, Bodoland. We want Bodoland. Bodoland, Bodoland. No Bodoland, no rest. No rest, no rest. No Bodoland, no rest. No rest. Jangan nanggo alada hadar. Alada hadar, alada
Jangan nangkau alada hador. Jai Boro hari ini. Jai Boro hari ini. Jai Boro hari ini. Thank you.